खुलुमबाय बड'ल नायगिरि गासैखौबो बरायना लानाय जाबाय। आं दा दंफैयो नैबे चिरां जिल्ला बिजनिनि सिङाव थानाय बर'लागाव टेनफाख्रि फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंजादों नैबे बर' थुनलाइ आफादनि 60 बोसोरसालिया जथुम्मा। बिनिनो नैबे दिन्थिफुंसालि जे सानथामनि थाखाय जे जानाय हाबाफारिनि दिन्थिफुंसालि बेवहाय आबादजों सोमोन्दो थानाय जे आबादथिलिजों आबाद मावनानै जाफुंसार जानाय सासे जोंनि बिजनि नैबे चिरां बिजनिनि सिङाव थानाय फानबारि ओनसोलनिनो सासे जाफुंसार आबादारि बिथांखौ लोगो मोननाय जादों। बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजागोन जे नैबे जे बिथांनि मावनाय बारि बागान बा आबादथिलियाव मा मा आबाद मावदों आरो नैबे दिन्थिफुंसालियाव मा मा आबादखौ दिन्थिफुंदों बेखौ जों मिथिनानै लागोन। गिबियावनो जों बिथांखौ जे जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। खुलुमबाय बर'नि बुब्लिनिसिम। नोंथांनि जे नैबे 60 बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय नोंथाङा जे गोबांथार आबादखौ दिन्थिफैनाय जादों, माबायदि थांखिजों नोंथाङा बेवहाय दिन्थिना फैनाय जादों? आं नैबेहाय बर' साहित्य सभानि बेयाव दिन्थिनायनि खामानियानो जाहैबाय आङो मुल दायित्वआनो बे बर' न'खरखौ जों सोदांनांगौ। जे बर' न'खर बा गामियाव जों थानाय बर' न'खरखौ जोङो गोदोनिफ्रायनो जोङो दङ बा गोदोनिफ्रायनो आबादखौ मावखायो, नाथाय ट्रेडिसनेलि दं खिन्थु साइन्टिफिकेलि गैया। बे साइन्टिफिकेलि जों मा मा मावनांगौ, दा बेहाय मानसिया बांलांबाय, हाया खमायलांबाय, इसेल' हायाव जों गोबां रां खामायनांगौब्ला मा फर्मुला थांनांगौ, जों बेखायनो बागानाव देखायदों जे बागानाव मोनसे बागानावनो मोनबासिम क्रप मावनो हायो। मोनसे क्रपआव 50,000खौ जुदि एभारेज मोनोब्ला मोनब्रै क्रपआव जों 2 लाख थाखा मोनगोन बिगासे हायाव। अब्ला बेबायदिनो जोङो मावनानै जोंनि बारि बागानफ्रा ट्रेडिसनेलनिफ्राय साइन्टिफिकेलि फैनांसिगौ। जोंनि मानसिफ्रा बिदि जानांसिगौ जे साफ्रोमबो शिक्षाखौ लानायनि उनावहाय, शिक्षा जोबनायनि उनावहाय आं मा मावगोन, साख्रि मावगोन ना फार्मिं मावगोन ना बिजनेस मावगोन, बेखौ मोनसे स्टाडि खालामनानै गावनि रोंगौथिखौ बेबायदि फार्मिङावबो फोनांनो हायो आरोखि। दा बिदिनो एग्जाम्पल गय बागानाव थांबाय, गय बागाननि बादै मा मावनो हायो जों, फुख्रिजों ना फुख्रियाव जोङो ना फिनो हाबाय, नाजों लोगोसे अमा फिनो हाबाय, फुख्रि माथाराव जोङो फिथाइ सामथाइ गायनो हाबाय, आरो बेनि बादैबो जोङो नार्सारिखौबो लानो हायो। जोंनाव दा नर्थ इस्टआव नार्सारिनि फैसाखौ गुबुन हादोरावसो लांगासिनो दं। जोंनो जेसेबां फुलि नांगौ बे गुबुननिफ्रायसो जों बायनानै लायो आरोखि। बेखायनो जों गासिबो बिथिंखौनो सासे आबादारिया गासिबखौबो सरजाबनानै गावनि न'खरनि रांखान्थिखौ जौगानायाव जथेस्थ' बेबायदि मावनो हायो आरोखि। दा बेखौ लानानै जों बेखौ दिन्थिफैनाय जादों आरोखि। दिनैनि समाव गोबां लाइमोनानो साख्रिखौल' बा सरकारि साख्रिखौल' थांना थानायनि मोनसे गोजोर लामा होननानै साननानै लायो। बे बिथिङाव मा बुंगोन? दा बेनो खोथाया, साफ्रोमबो हमना लादो जेसेबां गथ'फ्रा फरायदों, बे गथ'फोरनि थाखाय साफ्रोमनिबो थाखाय साख्रिया कम्फर्टेबल नङा बा साफ्रोमबो साख्रि मोना। गतिके बेखायनो आं साफ्रोमखौबो आंनियाव जायब्लानाखि आंनि फारामाव जायब्ला स्टुडेन्टफोर थाङो बिसोरखौ आङो जथेस्थ' मोजाङै बुजायखायो जे नोंथांमोननि दायित्वआ दा शिक्षाखौ लानांगौ। शिक्षाखौ लाखांनायनि उनावहाय शिक्षाखौ मायाव फोनांगोन बेखौ गाव खामानिखौ बासिना लानांगोन आरोखि। सोरबा साख्रि मोननाया साख्रिखौ मावदो, सोरबा बिजनेस मोननाया बिजनेसखौ मावदो, सोरबा फार्मिं खालामनाया फार्मिं खालामदो। फार्मिंखौ बेफोरबायदि साइन्टिफिकेलि मावलाङोबा जथेस्थ' साख्रियानिख्रुइ बांसिन रां खामायनो हानाय जोंनाव फर्मुलाया फैयो आरोखि। आं बे दानि लाइमोनफोरखौ बेफोरबायदिनो गोसो गुदुं खालामनो थाखायनो नैबे डेम'खौ देखायफैनाय जादों आरोखि। जों बिदिनो मावनो हायो। माब्लाबा खोनानो मोनो सार, साख्रिया गावनि न'खरखौल' फोथांनो हायो, नाथाय आबादा गावजों लोगोसे गंब्रै गंबा न'खरखौबो फोथांना लाखिनो हायो। बाथ्राया बेसेबां सैथो सार? बे बाथ्राया सैथोखाथार जे आङो दिनैहाय फार्मिं आबाद मावनायनि डिउरेसना आंना बैसोआ 30 बोसोर जाबाय। बे 30 बोसोराव आङो अन्तत मोनसे परियालखौ 7 न'खरखौ आङो 15 बोसोर रानिं फिदों आरोखि आंनाव खामानि मावनानै। दा बे हिसाबैनो आंजों लोगोसे दस्रा मानसिखौबो जों जथेस्थ' अबदान बा फिलांनो हायो आरोखि। दा बेखायनो जों फार्मिंखौ मावोब्ला आं हारसिंल' थांनानै थाया, आंजों लोगोसे बहुद न'खरानो थांनानै थानायनि खाबुखौ मोनो आरोखि। आरो साख्रिजों जों बारा रां खामायनो हाया, बेयो थार। मानोना साख्रिनि फैसाया बा दरमाहाया थोजासे नङा आरोखि, बे लिमिटेड। जोंनि फार्मिंनि फैसाया आनलिमिटेड, खिन्थु नोंहा बेबायदिनो आनलिमिट आबादखौ नों मावनांगोन आरोखि। बिदिब्ला जोङो जथेस्थ' रां खामायनो हायो आरोखि। गोजोननाय थाबाय सारनिसिम। जोङो मिथिनो मोनबाय जे नैबे 60 बोसोरारि जथुम्मा बेवहाय बिथाङा मा थांखिजों
दिन्थिफैनाय जादों बेखौ बिथाङा फोरमायबाय। बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला दिनैनि जुगाव जे लाइमोनफोरा बांसिनानो थांखि लायो जे सरकारि साख्रि मावनाय, सरकारि साख्रि मावनायजोंल' थांनानै थानो हाया होननानै बिथाङा फोरमायथिदों। आरो सरकारि साख्रि मावनायनिख्रुइ आबादथिलियाव ओंखारोब्ला गुन गोनां सोलोंथाइ लानानै जुदि आबादथिलियाव आबाद मावोब्ला साख्रिनिख्रुइ बांसिन थांनानै थानो हायो आरो गावनि न'खरजों लोगोसे गुबुन न'खरफोरखौबो फिनानै फोथांनानै लाखिनो हायो होननानै बिथाङा फोरमायदों। बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आं सुनिल बसुमतारी, बिजनि।